अनजालु अनजालि फरायसाफोर आसा खालामो नोंसोरो दा सोलिबाय थानाय लकडाउन पिरियडखौ न'आवनो थानानै मोजाङै मानिना सोलिगासिनो दङ आं आरो आसा खालामहरबावो नोंसोरो समखौ ओरैनो हगाराबालानो फरायगासिनो दङ स' नोंसोरनि फरायनो थाखाय क्लास खालामनो डाइरेक्टलि स्कुलाव मोनाखैब्लाबो नोंसोरनो गोबां सुबिदा आथिखालाव होदों जे इउटिउब गुगोल बायदिसिना जितु एप्सफोर दङ बे एप्सफोराव नोंसोरो नोंसोरनि फरा बिजाबनि माखासे आयदाफोरखौ फोरोंनाय नुनो मोनगोन स' बेफोरखौ नायोब्ला नोंसोरो गासै क्लासाव फोरोंनाय बायदिखौनो मोनथारगोन खालि नोंसोरो मोजाङै फल' खालाम बेनि अनगायैबो सिबिआइ दिहुननाय जितु इडु एप होननाय मोनसे इडु 8 होननाय मोनसे जितु एप दङ बे एपखौ नोंसोरो फल' खालाम बेवहाय स्पेसियेलि सिबिआइआ नोंसोरनि थाखायनो दिहुनदों बे एपखौ बेवहाय गुबुन गुबुन साबजेक्टनि गुबुन गुबुन फोरोंगिरिफोरा फोरोंनाय माखासे माबाफोरखौ बाथ्राफोरखौ मोनगोन नोंसोरो स' आसा खालामो नोंसोरो बेखौ फल' खालामगासिनो थागोन स' दानिया जों फरायसिन थांनोसै स' गिबियावनो नैबे सावगारिखौ नाय बे सावगारिया जाबाय फांसे दंफां नैबे फांसे दंफां आरो बे दंफांनि एसे गोजानाव सासे मानसि दङ बे सासे मानसिया गसंनानै बे दंफां बिजौसिम नोजोर खालामहरदों बेखिनिया जाबाय जानथाय एसे गोजानाव गसंनानै दङ स' बे रोखोमनि माबाखौ नायोब्ला जों दंफांनि जौथाय आरो बे हासा बेनिफ्राय नायनाय नोजोर बे नोजोरखौ नायोब्ला जोङो मोनसे आखान्थिथाम महर नुनो मोनगोन बे आखान्थिथाम खनाथि आखान्थिथाम बिखेखै बेखिनिया खनाथि आखान्थिथामनि महर नुनो मोनगोन बे खनाथि आखान्थिथामनि सानदांथिखौ लानानैनो जोङो माखासे बेनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन बेहाय जितु जानथाय बा दंफांनि जौथाय बे रोखोमनि जखाफोरखौ जों दिहुननो हागोन दा बेफोरबादि जानथाय जौथाय दिहुननो हानाय जितु सोलो बे सोलोफोरा थामखनासु होननाय आयदानि सिङाव गोग्लैयो थामखनासु इंराजि बेखौ मा होनो ट्रिगोनोमेट्रि ट्रिगोनोमेट्रि बे ट्रिगोनोमेट्रिया मा हाबना दङ मा सोदोब हाबना दङ ट्राइ दङ ओमफ्राय गन दङ ओमफ्राय मेट्रन बे मेट्रन बेखिनि पार्टखौ जोङो मेट्रन होनना बुंनांगोन मेट्रन स' बेवहाय ट्राइनि ओंथिया जाबाय थाम गननि ओंथिया जाहैबाय आखान्थि बेनिफ्राय मेट्रननि ओंथिया जाहैबाय सुनाय थाम आखान्थि सुनाय अर्थात थाम खनासुवारि होननानै बुंदों बेखौ जोङो बर' रावै थाम खनासुवारि दा बेफोरबादि थाम खनासुवारि जितु दङ अर्थात ट्रिगोनोमेट्रिया गुबैयै मा बेयो जे आखान्थिथामनि जिखिनि आखान्थिफोर दङ बे आखान्थि आरो खना बे आखान्थि आरो खना बेफोरनि गेजेराव जिखिनि सोमोन्दो दङ बे सोमोन्दोफोरखौ फरायसंनाय स' दानिया जोङो बेबादि आखान्थिफोरनि रुजुनायखौ लानानैनो जोङो माखासे थाबिथा गायसंनो हागोन गिबियावनो आं नैबे आखान्थिथाम मोनसे लायो हमना लाबाय नैबे मोनसे आखान्थिथाम खनाथि आखान्थिथाम बेवहाय बेयो ओमफ्राय बे आखान्थिथामनि मुंखौ जों लानोसै ए बि सि आखान्थिथाम बेयाव इ जाबाय खनाथि बाखि ए आरो सि बिसोर जाबाय खनासा ए आरो सि बे जाबाय खनासा स' बेवहाय जोङो ए खनानि थोंजोङै उल्थायै जा दङ बिनि मुंखौ जों बुंगोन ए खनानि उल्था आखान्थि आं सर्टै लिरबाय ए खनानि उल्था आखान्थि अर्थात बेखौ इंराजि अपोजिट साइड होननानै बुंदों जोङो अपोजिट
गुसुङै अ होननानै लिरथ'नो हागोन बेनिफ्राय नैबे खनाथि खनानि थोंजों उल्थानि थानाय बेखौ जोङो मा होनना बुङो लाव आखान्थि लाव आखान्थि बेनिफ्राय नैबे आखान्थिखौ होनगोन ए खनानि नांजाब आखान्थि आं बुंदोंबा आखान्थि नांजाब आखान्थि बेवहाय खनासा खनानि लोब्बायाव गुबुन गुबुन जितु मोनथाम आखान्थि दङ बे आखान्थिफोरनि गुबुन गुबुन रुजुथायफोरखौ जोङो थाम खनासरि रुजुथाय होननानै बुंनाय जागोन थाम खनासरि रुजुथाय माने जों जुदि रुजुथाय लानो थाङो नैबे ए खनानि नांजाब आखान्थि ओमफ्राय ए खनानि उल्था आखान्थि बे मोनसे मा लायो लाव आखान्थि स' बेजों रुजुथाय लानो हागौ एबा बेजोंबो रुजुथाय लानो हागौ एबा इजोंबो रुजुथाय लानो हागौ स' बेफोरबायदि रुजुथायफोरखौ जोङो उल्था उल्थि लालायबाय थानो हागौ स' बेफोरबायदि मोननाय जा रुजुथाय बेफोरखौ थाम खनासरि रुजुथाय होननानै बुंनाय जागोन स' बेफोरबायदि रुजुथायखौ जोङो जुदि नायनो थाङो फार्स्टआवनो आङो नोंसोरनो बेयाव जिहेतु आखान्थि थामखौ ए बि सि होनना बुंखादों ओंखायनो बे मुंफोरखौ मख'आबालानो जास्ट बि सि ए बि बा ए सि ओरैहाय मख'नो नागिरदों स' बेवहाय आखान्थिनि रुजुथायखौ मोनसे लानायजों जोङो ओमफ्राय बि सि बाय ए सि बे मोनसे रुजुथाय बे रुजुथायनि मुंखौ दोननाय जादों मा साइनखौ SINE लिरो SINE स' बे साइन ए होननानै लिरनाय जागोन अर्थात बेहाय ए खनानि साइन बेयो जाबाय ए खनानि साइन बे ए खनानि साइन होननानै मुं दोननाय जादों बि सि बाय ए सि बे बि सि माने मा बि सिया जाबाय बे ए खनानिनो उल्था आखान्थि ए खनानि उल्था आखान्थि ओमफ्राय ए सिया जाहैबाय मा लाव आखान्थि बेबायदिनो आरो गुबुन रुजुथाय मोनबावगोन जोङो ए बि बाय ए सि बेवहाय ए बिया जाबाय ए खनानि नांजाब आखान्थि ओमफ्राय ए सिया जाहैबाय लाव आखान्थि ए सिया जाहैबाय लाव आखान्थि अर्थात थामहिनबा मा जाखो नैबे सानिया ए खनानि नांजाब आखान्थि ओमफ्राय नैबे ए सिया जाहैबाय लाव आखान्थि स' बेनि मुंखौ दोनदों कसआ कसाइननि सर्ट फर्म कसाइन COSINE कसाइन बिनि सर्ट फर्म स' बेफोरबायदि मुं दोनदों बेनि उनाव बेफोरबायदिनो जोङो बि सि बाय ए बि ओरैहाय रुजुथाय मोनसे लाबावनो हागौ बे जाहैबाय मा 10 ए बेयो 10आ टेनजेन्टनि गुसुं फर्म टेनजेन्ट TANGENT टेनजेन्ट बेनि गुसुं फर्म बेखौ जोङो 10A होननानै लिरनाय जायो अब्ला बि सि बाय ए बिया 10A बि सि माने मामोन ए खनानि उल्था आखान्थि ओमफ्राय ए बिया जाबाय ए खनानि नांजाब आखान्थि स' बेफोरबायदि रुजुथाय जों लानो हागौ आरो गुबुन गुबुन रुजुथायफोरबो जोङो लाबावनो हागोन बेहाय AC बाय BC नैबेबायदि AC बाय BC ओरैबो लानो हागौ जोङो AC बाय BC AC आ मामोन AC आ जाबाय लाव आखान्थि BC आ जाबाय ए खनानि उल्था आखान्थि स' बेखौ जोङो मा मुं मोनगोन कसेक ए बे जाबाय कसेक ए बेबायदिनो AC बाय AB बो लानो हागौ AC बाय AB AC आ जाबाय ए खनानि नांजाब आखान्थि BC आ जाबाय AB आ जाहैबाय मा AB आ जाबाय ए नि
नांजाबा खान्थि ओमफ्राय एसिया जाहैबाय मा नैबे एसि लावा खान्थि स' बिनि मुंखौ मा दोनदों सेक दोनदों सेकआ सेकेन्डनि SECANT सेकेन्ड बेनि सर्ट फर्म बेबायदिनो आरोबाव जोंहा लाबावनो हागौ AB by BC AB by BC AB by BC AB आ मामोन A खनानि नांजाबा खान्थि BC आ मामोन BC आ जाबाय A खनानि उल्था खान्थि स' बेनि मुंखौ मा दोनदों कट A कट A अर्थात कटेंजेन्टनि सर्ट फर्मआ जाबाय कट ओंखायनो बे AB by BC खौ मा मुं दोनदों कट A बेहाय आङो आखान्थि थामनि मुं होखानायखाय बे रोखोमै AB BC बा CA एरैहाय बा AC एरैहाय लादों बेनि अनगायै जुदि गुबुन मुं लायोब्ला साप'ज बे A नि बदलै बेहाय जुदि P लायोब्ला B नि बदलै जुदि Q लायोब्ला C नि बदलै जुदि R लायोब्ला अब्लानिया मुंफोरा एसे बे मुङा एसे सोलाय सोल' जागोन खालि गोसोआव लाखि नोंसोरो बेहाय जोङो BC by AC होनदों माने बे BC आ माखौ फोरमायदोंमोन A नि उल्था आखान्थि A नि उल्था आखान्थि बेनिफ्राय AC माने लावा खान्थिखौ बुजायदों आं सर्टै लिरदों नोंसोरनि फरा बिजाबनि पेज नाम्बार 226 आव पेज नाम्बार 226 बे पेजाव मोजाङै जुदि नायो अब्लानो बेबायदि रुजुथायफोरखौ मोनगोन स' बे रुजुथाया जाबाय बे खनाथि आखान्थि थामनिनो आखान्थिफोरनि रुजुथाय बे मोनफ्रोम रुजुथायखौ जोङो गुबुन गुबुनै मुं होनाय जादों गुबुन गुबुनै मुं होनाय जादों बेहाय मोनसे बाथ्राखौ नोजोर खालामखा थोंजोङै साइन ए आव जों मा मोनदोंमोन BC by AC स' थिग BC by AC ओमफ्राय जोंहाय थाङै थाङै जोङो AC by BC नैबे AC by BC बे साइन A निनो उल्था नङाना इयो BC by AC मोन अर्थात नैबे मा जाहैबाय AC by BC जाबाय अर्थात साइन A जों कस A जों उल्था उल्थि थिग बिदिनो नैबे कस A आव मोनो जों AB by AC स' बेहाय AC by AB होननो नागिरनाय AC by AB नैबे बे अब्ला कस A नि उल्था अर्थात कस A नि उल्था नैबे उल्था उल्थि मोनसेया मोनसेनि उल्था उल्थि बेनि उनाव 10A बेयाव मोनदों जों BC by AB नैबे रोखोमनि AB by BC कट A आव मोनगोन जों बेनि उल्थायै कट A आव ओरैहाय उल्थायै मोनगोन जों उल्था उल्थि जिहेतु आखान्थिया मोनथामावल'खा खनाथि आखान्थि थाम मोनथामावल' आखान्थि दोङो बे मोनथाम आखान्थिखौ जोङो बिदिनो रुजुथाय लालाय लायोब्ला सोरबा सोरनिबा उल्था जायो स' बे रोखोमनि थाथायखौ नायनानै रुजुथायखौ नायनानै जोङो गुबुन गुबुन था बिथा अर्थात थामहिनबा जों बेखौ फर्मुला होननानैबो बुंजायो आइडेन्टिटिस स' बेफोरबायदि था बिथाफोरखौ जोङो उनावहाय नायगोन स' दिनै बेखिनि आखान्थि थामनि रुजुथायखौ आं नोंसोरनो होबाय जायखौ जोङो ट्रिगोनोमेट्रि होननानै बुंनाय जादों बेखौ नोंसोरो मा चेप्टाराव मोनगोन चेप्टार नाम्बार 8 आव मोनगोन चेप्टार नाम्बार 8 ट्रिगोनोमेट्रिनि सिनायथि होनाया बेखिनियानो अके थेंक इउ